खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। आधार कार्ड गोनां लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनाव आधार कार्ड दं नामा? जुदि नोंथांनाव आधार कार्ड दं अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। 31 डिसेम्बरनि सिगां नोंथाङा मोनसे खामानिखौ मावनांगोन। नोंथाङा आधार कार्डजों पेन कार्डखौ लिंक खालामनानै लानांगोन। नंगौ, नोंथाङा 31 डिसेम्बरनि सिगां आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनानै लानांगोन। साफ्रोमबो खाजोना हरग्रा सुबुंफोरा बे हाबाखौ मावथारनांगोन। नोंथाङा न'आव जिरायनानै गोरलैनो पेन आरो आधारखौ लिंक खालामनानै लानो हागोन। नाथाय पेन कार्ड आरो आधारखौ माबोरै लिंक खालामगोन? थारैनो नोंथाङा गोरलैनो मोनबा बिखान्थिफोरजों लिंक खालामनो हायो। गिबियावनो नोंथाङा टेक्स इ-फाइलिं www.incometax.gov.in पर्टेलाव थां आरो नैथियाव हम पेजआव थांनानै क्विक लिंक्स अप्शनाव क्लिक खालाम। थामहिनबा लिंक आधार स्टेटासआव थांनानै नोंथांनि पेन आरो आधार नम्बरखौ सो। जुदि नोंथांनि आधार आरो पेनआ लिंक जागोन अब्ला नोंथांनाव नोंथांनि लिंक खालामनाय जाफुंबाय होनना मोनसे मेसेज फैगोन आरो नङाब्ला नोंथाङा लिंक आधार अप्शनाव क्लिक खालामनो हागोन। बे खामानिखौ फोजोबनायनि उनावसो नोंथांनि आधार आरो पेन कार्डनि लिंक खालामनाया जागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। आधार कार्ड गोनां लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनाव आधार कार्ड दं नामा? जुदि नोंथांनाव आधार कार्ड दं अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। 31 डिसेम्बरनि सिगां नोंथाङा मोनसे खामानिखौ मावनांगोन। नोंथाङा आधार कार्डजों पेन कार्डखौ लिंक खालामनानै लानांगोन। नंगौ, नोंथाङा 31 डिसेम्बरनि सिगां आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनानै लानांगोन। साफ्रोमबो खाजोना हरग्रा सुबुंफोरा बे हाबाखौ मावथारनांगोन। नोंथाङा न'आव जिरायनानै गोरलैनो पेन आरो आधारखौ लिंक खालामनानै लानो हागोन। नाथाय पेन कार्ड आरो आधारखौ माबोरै लिंक खालामगोन? थारैनो नोंथाङा गोरलैनो मोनबा बिखान्थिफोरजों लिंक खालामनो हायो। गिबियावनो नोंथाङा टेक्स इ-फाइलिं www.incometax.gov.in पर्टेलाव थां आरो नैथियाव हम पेजआव थांनानै क्विक लिंक्स अप्शनाव क्लिक खालाम। थामहिनबा लिंक आधार स्टेटासआव थांनानै नोंथांनि पेन आरो आधार नम्बरखौ सो। जुदि नोंथांनि आधार आरो पेनआ लिंक जागोन अब्ला नोंथांनाव नोंथांनि लिंक खालामनाय जाफुंबाय होनना मोनसे मेसेज फैगोन आरो नङाब्ला नोंथाङा लिंक आधार अप्शनाव क्लिक खालामनो हागोन। बे खामानिखौ फोजोबनायनि उनावसो नोंथांनि आधार आरो पेन कार्डनि लिंक खालामनाया जागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। आधार कार्ड गोनां लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनाव आधार कार्ड दं नामा? जुदि नोंथांनाव आधार कार्ड दं अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। 31 डिसेम्बरनि सिगां नोंथाङा मोनसे खामानिखौ मावनांगोन। नोंथाङा आधार कार्डजों पेन कार्डखौ लिंक खालामनानै लानांगोन। नंगौ, नोंथाङा 31 डिसेम्बरनि सिगां आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनानै लानांगोन। साफ्रोमबो खाजोना हरग्रा सुबुंफोरा बे हाबाखौ मावथारनांगोन। नोंथाङा न'आव जिरायनानै गोरलैनो पेन आरो आधारखौ लिंक खालामनानै लानो हागोन। नाथाय पेन कार्ड आरो आधारखौ माबोरै लिंक खालामगोन? थारैनो नोंथाङा गोरलैनो मोनबा बिखान्थिफोरजों लिंक खालामनो हायो। गिबियावनो नोंथाङा टेक्स इ-फाइलिं www.incometax.gov.in पर्टेलाव थां आरो नैथियाव हम पेजआव थांनानै क्विक लिंक्स अप्शनाव क्लिक खालाम। थामहिनबा लिंक आधार स्टेटासआव थांनानै नोंथांनि पेन आरो आधार नम्बरखौ सो। जुदि नोंथांनि आधार आरो पेनआ लिंक जागोन अब्ला नोंथांनाव नोंथांनि लिंक खालामनाय जाफुंबाय होनना मोनसे मेसेज फैगोन आरो नङाब्ला नोंथाङा लिंक आधार अप्शनाव क्लिक खालामनो हागोन। बे खामानिखौ फोजोबनायनि उनावसो नोंथांनि आधार आरो पेन कार्डनि लिंक खालामनाया जागोन।